हिमानसिनि लोगोफोरा बैग्रि लाबोनानै बानलु दुन्दिया संख्रि लगायनानै जा गोथाव जाफायदों नै बैग्रियाबो गोथाव मानि ओमफ्राय लोगोफोरखौ एसे देखायनि आरो नोंनि लोगो नों जानो जायाखै नोंबो जानांगौ नै बे हिमानसि बर' बे खुसि बर' बे हेलेना दैमारि हेलेना बसुमतारी नै बियो प्रभा बसुमतारी न नायला प्रभा बसुमतारी गथ'फोरानो बिराद गोथाव बानायनानै जाफायदोंमोन ओमफ्राय नै गिदिरफोराबो नुनानै थानो हायैनि जाफाबाय हिमानसिनि बाहागोखौ हिमानसि बिमाया जाफाबाय जिरि सनानि बाहागोखौ जिरि सना बिमाया जाफाबाय आरोना दे जादो गोथाव ना गोथाव नंगौना नङा हेलेना सोरनि आइडिया होनदोंमोनलाय बियो मा नाममोनलाय हेलेना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो जिरि सनाजों आंजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बोथोराथ' थान्दानि सायाव थान्दा जालांगासिनो नै जिखौनो दाबो गारनो हायाखै 9टायानो जालायनोसै जिरि सनाजों आंजों सान्दुं जागासिनो आरोना ओमफ्राय दिनै जोंहा जिरि सनाखौ एसे थुखैनो नागिरदों थुखैनायखौनो एसे भिडिअ बानायलायनोसै ओमफ्राय दा आङो थुखैनायावहाय गाइखेर माइरं थुलुंसि भस बिलाइ बेफोरखौ होयोमोन आरो अंहा थुखैबा ओमफ्राय दा जोंहा बेयावहाय न'आव मोसौआथ' दङ गाइखेरा सेरबा ओंखारगौमोन नाथायबा गाइखेरखौ जोंहा आइयासो सेरोमोन नालाय जों सेरनो रोङा मोसौआ जोयो जोंखौ ओमफ्राय दा गैया आरो गाइखेरा जोंहा आइमोना माबायाव थांदों नालाय महाकुम्भ न महाकुम्भआव थांदों नालाय आइमोन फैबासो मोनसिगोन आरो गाइखेरखौ ओमफ्राय दा दैजों थानो थुखैनोसै थुखैनाय मानायफोरखौ एसे भिडिअ लाथ'नो थुखैनाय मानायफोरखौ एसे भिडिअ लानोसै ओमफ्राय आरो आङो बै जोंहानि न'आवहाय थाबाय थानाय समावहाय मोनसे भिडिअ लाना दोनदोंमोन आरो ब्लगाव होनो होननानै ओमफ्राय दा बे भिडिअखौ आङो बेयाव फैनानै बावगारनानै थास्राबाय होनायानो जायाखै जाहारुकुला शपिं खालामनानै फैदोंमोन आरो दख'ना खैथाबा लाबोदोंमोन बियो मोजांनो ओमफ्राय आं नायथ'थ' भिडिअ लानाय दंमोन आरो ओमफ्राय बे भिडिअखौ आङो दिनैसो होनाय जासिगोन ओमफ्राय दिनैनि दिनावहाय मा जालाङो मा जालाङा एसे भिडिअ लानोसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो जाहा जिरि सनाया एसे नायखांगासिनो दं ओंखायनो भिडिअ लाजानो बादो नामाथाय मामा लाजानो बादो सना माइनाव दुंथुखो देनां नोंनो होननांगोन रे जिरि सना हाय लोगोफोर नै जोंहा अनजि आइनि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय होननानै नोंनो बुंनांगोन रे बुंना बुङा बुंगोन एसे देरबावबाथ' आगै होबानोसै जाहा जिरि सनाखौ बादो हिमानसिया आइथि लामाथि दें दे मेथाइ खन आगै माबा मेथाइ खननांगौ दे मेथाइ खन सना नांगौ हामारदों सिंसायाखै बानु नोलै आगै सना माइनाव नांलायलायबाय दा नांदो बेखौ बला मोनदों मा होनगोन या दंखायो बेखौ लाय होआ बेखौ नाङा एथावसो दा उनावसो आब'आ नायबाय थादो नै आब'आ मोसानो देखायदे आब'आ नै आब'आ मोसानो देखायदो
Nah, jadi sana duwi deng dini. Nah, pentia jadi sana ya. Nei Zaharukulu shopping खालामनो थांदोंमोन हाबानि बायदिसिना दख'ना गाननाय जोमनाय मा लाबोदोंथाय ओमफ्रायो दख'नाखौनो खैखानबा लाबोबायदां आरो बेखौ एसे जों नायथ'नो एसे देखायनि र' Unboxing. बारना हो नायनोसै नायसारनोसै नै बेयो जाहैबाय जलंगा दख'ना एखे आगर गैया न' बेसेबां दामनि गांसेयावहा 180 गोलैदों 180 ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ब्लाउज बडि केयार बेसेबां 100 बडि केयार ओमफ्रायो बेयो जाहैबाय लांगा बियो आंनि आं बायना लाबोदों बेसेबां लानाय एसे खोन्थाना होबा मोजां जायो आरो 550 बेयो आकाहि कालारनि बेबा बेसेबांनि 550 बेबो 550 नि मिथिंगा स्ट'र मोजां नुसोदो बिदि कालारखौ जि मोजां मोनो आकाहि कालार 550 ओमफ्राय बेयो आंखौ गारि हरनायनि बेबो 550 नि लांगा मा कालार होनगोन इखो हिरन कालार मोजाङानो मोजां नुदो मोननैखौबो मोनथामखौबो ओमफ्राय आरो बैयावहाय मा दङ लांनो आरो मोनसे दाम बायना लाबोदों टेंगे मबाइलाव जि खिथासिगोन टेंगे नै बे जाहैबाय बिबार खै थाखानि 3,000 3,000 हाबाब बिबार ब्रेन्डनि नै रेड गोजा अरे माबाया एसे माथो उन्दुनो नागिरदों बरिया ब्रेन्डनियालाय आरो ब्रेन्डनि बिबार आंनाव बिबारानो बारसेबो गैया फिथाइ गोजासो आंना आं बिबारखौनो बारसेबो बायाखै नों गाननो हायोबा बायबायसो बायनानैबो लाब गैला नालाय बिनिखायनो दा बायथ'ला बिबारखौ देनांसो जेरै सना देरबासो बायसिगोन आरोना आङो बिबारखौ दा आंनाव फिथाइ गोजासो दङ ओमफ्राय नै आरोबाव दंबावो बे जाहैबाय बेखौ मा होनो बिदि दख'नाखौ बेयो ना माथा मास्राइस दालानाय माथा मास्राइस दालानाय सेबाना दख'ना माथा मास्राइस बे 900 गांसेयाव 900 ओमफ्राय आरो बैयो कृष्णा नै दख'ना नांगौबा लांफाय बेबो माथा मास्राइस दानाय मा बिलाय मा लाबोदो दंबावदों माथो दे गामसाखौबो देखायदो बोरैबा सेरा लुथुब थांगोनहाय एबार बे गाहायाव दोनदोब्रा बानथु जाबायना गलार जानाय बायदि मोनदों ओमफ्राय नै आरो गामसाबो दंबावो जलंगाबो दंबावो गामसाबो दङ गामसाया गांनै दङ गामसाया बेसे लादो माबा गोलैदों 250 6 हात गामसाया जलंगा आगर गोनां बिबार लाबोदो नामाब्रा जलंगा आगर गोनां प्लेन जलंगा आगर गोनाङा 230 टाका गोलैदो ओमफ्राय बेयो प्लेना 180 गामसाया गांसेल'सो न' गांनै गोनां गैला जोब्बाय दिनैनि शपिंआ बोरै थिनायलाय नायहरनांगोन
ding ding सानसेना थांबाय गारि गैला